माने एथ' गिदिर स्टेटमेन्ट होनबाय एफा गाज्रि स्टेटमेन्ट होनबाय बे समावबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादे जेबो बुङाखिसै खुनु स्ट्रं मोनसे बिसोर रल लायाखिसै जों बेखौ दुखु खालामो निन्दा खालामो दिनै दिपेन बर'आ दिनै बिनि सायाव फंसे खोथा बुङा दाख्लै मोनसे स्टेटमेन्ट होदों बे सिगाङाव दिलीप शइकिया जेब्लानाखि बुङो बेखौ लाना बयबो जेब्ला आपत्ति खालामो बयबो जेब्लानाखि निन्दा खालामो बे समाव माने बे नंखायखौनो साधारन मोनसे खोथा बुंगोन दिपेन बर'आ जे बे इलेक्शन केम्पेइनाव अनेक खोथा बुङो अनेक खोथा डिबेट जायो जोंहा बेयाव माने हाबनांगौ बाथ्रा गैया मालायनि इलेक्शन डिबेट खालामनायाव जोंहा एबसुआ जोङो माने डिबेट खालामनांगौ बाथ्रा गैया लाइट मोनसे स्टेटमेन्ट होननानै मिथि जादों खिन्थु दिनैथ' नुबायना मा जागासिनो दं दा ओंखायनो दिपेन बर'आ रिक्स लानांगौ नोंनो जिहेथु दिपेन बर'आ दिलीप शइकियाखौ नोङो देरहानांगौ होननानै एर'प्लेन गाखोलायनानै नोंनो माने केम्पेइनाव ओंखारदों नोंनो एमपि बानायदों दा दिनै नोंनि एमपिआ दिनै माने बर' बेरेखा मानो खोथा बुंगासिनो दं मानो बिटिसि सिफायनाय बाथ्रा बुंगासिनो दं मानो ट्राइबेल बेल्ट सिफायनाय बाथ्रा बुंगासिनो दं आरो लोगोसे दिनै हेमन्त बिश्व शर्माबो नोंसिनिथ' क्ल'ज नोंसिनि एलाइन माने मोनसे गभर्नमेन्ट बेबो दिनै माने बर' बेरेखा बाथ्रा बुंगासिनो दं नों दिनै मानो बेखौ बुंनो हाया जेबो फंसे खोथा बुंनो हाया नोंसोर मानो दिनै स्ट्रं नङा मानो नोंजों आंजों माबा मोनसे जालायोबा नोंसोरखौ माबा मोनसे क्रिटिसिजम लाबोयोबा नोंसिनि भुलखौ बुंब्ला नोंसोर जोंखौ एखेबारे फुथ्ला सावो सिगियो नोंसोरो सोरखौबा बुयो नोंसोरो सोरखौबा अन्थाइ खुयो नोंसोरो गोबां बर' नेता सानसुमैन बादि मानसिखौ फुथ्ला सावबाय नोंसोरो डक्टर दिननाथ बसुमतारी मानसिखौ फुथ्ला सावबाय गोबां मानगोनां अनजुलु दैमारि मानसिखौ फुथ्ला सावबाय मानो सावखो नोंसोरो बिसोरथ' जाथिनि थाखाय जेबो बेरेखा मावाखैमोन बिटिसि 6 सिडुल लाखिनायनि बाथ्रा बुंदोंमोन बिटिसि 6 सिडुलखौ सिफाय मोना होननानै बिसोर दिनै कर्टआव मोनसे आपिल खालामदोंमोन दा दिनै बेनि थाखाय फुथ्ला सावबाय खिन्थु दिनै बिटिसि सिफायनो नागिरबाय हेमन्त बिश्व शर्मा मोनहा ट्राइबेल बेल्ट सिफायनो नागिरबाय दिनै हेमन्त बिश्व शर्मा मोनहा माने दिलीप शइकिया मोनहा बे खेत्रआव दिनै मानो फंसे खोथा बुंदिया मानो सिरि मानो फुथ्ला सावहादिया नोंहा जे एथ' बुरजा सिफाय दंमोन दिनै आन्चलिक कमिटि बिसोर दिनै माबा मोनसे बिराद बुंहोयो बिसोरो एखेबारे जानो बायदि थानो हायि बायदि ओरैबायदि बुंहोयो बिसोरो रिएक्सन होयो दिनै माने मोनसेबो रिएक्सन होदिया बहा थांखो नोंसिनि गोहोआ आं दिपेन बर'खौ खावलायो नोंसिनि गोहोखौ देखाय नोंथांमोना आगयबो बुं स्टेटमेन्ट हो जाथिखौ गाबथानांगोन जाथिया निरापत्ता मोननांगोन दा गैया नोङो नों ओरैनो नोंनि माखासे माबाफ्रा ओरैबायदि माने लासिंसिं जे जाथिनि अलखद मावबा नों स्ट्रं नङा दुरबल नोङो हरेज नों बे माने कारगिलाव जेब्ला माने माबा जायो जम्मु काश्मीराव अपारेशन सिन्दुर जायो अपारेशन सिन्दुर जानाय समाव दिपेन बर'आ माने 10,000 सैन्य फाथायहरगोन एबसुनिफ्राय होनना बुंबाय भलन्टियार्स नोंहा मा भलन्टियार्स दं नोंहा अस्त्र गोनांलाय एबसुआ बबाव अस्त्र गोनां बबाव ट्रेनिं लानानै माने भलन्टियार दङ बिदि बाथ्रा बुंनो बेथ' लासिंसिं बाथ्रा बियो मिनिथावथाव बाथ्रा बियो सासे एबसुनि प्रेसिडेन्टआ बेबायदि नंखाय एखेबारे बिराद लाइट बाथ्रा बुंनो समायथारा आरोखि आरो नोङो एखेबारे बिराद ड्रेस होलायबाय आर्मि ड्रेस होलायनानै एखेबारे बुंना होबाय माने अपारेशन सिन्दुराव 10,000 सैन्य फाथायहरगोन होननानै जुद्धआथ' मोनसे धेमालि नङाना जुद्धआ धेमालिनो माबि ओरैनो फुथ्ला सालायनो माने माबानानै ड्रेस गानलायनानै आर्मि ड्रेस गानलायनानै नोङो बिदि स्टेटमेन्ट होलाबायनो नों बे स्टेटमेन्टजों आर्मिफोरखौ अफमान खालामदों आर्मिफोरनि माबाखौ नों नेग्लेक्ट खालामदों आर्मिफोरनि स्ट्रेंथखौ आर्मिफोरनि जुजिनाय स्पिरिटखौ दा दिनै नोंहा जुदि एथ' स्पिरिट दंबा सेन्टिमेन्ट दंब्ला दिनै हेमन्त बिश्व शर्माया जा बुंबाय बिनि सायाव नोंसोर बुं फुथ्ला साव बुं नोंसोरो जोंनि 10,000 सैन्यफ्रा नोंसिनि बे माने बिटिसि एरियायाव गिदिं गिदिं जे बर'फोरनि बेरेखा बुंगासिनो दं ट्राइबेल बेरेखा बुंगासिनो दं बिटिसि बेरेखा बुंगासिनो दङ बे 10,000 सैन्यफ्रा नोंसोर बेंथागोन होबथागोन नोंसिनि फुथ्ला सावगोन बुं दिपेन बर' जों बेखौ दिनै बुंनो लुबैयो आरोखि जों दा दिनै बे बिजेपि सरकारा हेमन्त बिश्व शर्मा ओमफ्राय जोंना बे दिलीप शइकिया मोनहा बे एथ' गाज्रि खोथा बुंगासिनो दं जोंनि बेरेखा ट्राइबेल बेरेखा बिटिसि सिफायनाय ओमफ्राय दिनै माबानि ट्राइबेल बेल्ट सिफायनाय बाथ्रा बुंगासिनो दं आरो अना बर'फोरनो थुगासिनो दङ बर'फोरनि बेरेखा नांलाय खमलाय खालामगासिनो दं बे खेत्रआव जोंनि खुनु बिजेपि कर्मीफ्रा दिनै बे बिजेपि सरकाराव आसामनि बिजेपियाव थाथावला गारनांसिगौ जों बयबो आपिल खालामो अनुरद खालामो जाहाथे इसिबां बर' माने ट्राइबेलफोर बिजेपियाव दङ बिथांमोना फैजोबदो गासिबो गारनांसिगौ मानो थाबाय थानो बेवलाय जेराव ट्राइबेलनि बेरेखा मावगासिनो दं बर'फोरनि बेरेखा मावगासिनो दं बे जायगायाव जों थानानै मा मोननो दा दिनै बिनि गेजेराव जों मोनसे मोजां खबर मोनदों जे एसटि मर्चा स्टेट बिजेपिनि एसटि मर्चानि प्रेसिडेन्ट शिबनाथ ब्रह्म
दा बिथाङा अलरेडि बिथाङा बिजेपि गारना फैबाय दा बिथाङा जेरै माने गावनि माने सेन्टिमेन्टखौ देखायबाय बिजेपिखौ मुगैना फैबाय दा बेबायदि गारलायनानै फैलायनाय समाव जोंनि मानसिफ्रा बिजेपिआव थाना मा मोननो बयबो फैफिनजोबदो फैनांगौ दा गारना फैनांगौ गासैबो दा गावनि जाय आफादफोर दङ बेयावनो फैनानै जों जाथिनि थाखाय गाबथाफैदो जों बेखौ बयखौबो खावलायहरो रायजोफोरखौ जोङो रायजो राजाफोरखौ बयखौबो खुलुमहरनाय जाबाय आंनि लोगोआव दं दा अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि हरेश्वर ब्रह्म आरो जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रिनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि रावखुंगुर बसुमतारी ओमफ्राय जोंनि BJCMनिनो ट्रेजारार गराय बसुमतारी जों दिनै बेयाव प्रेस मिट लिंनायनि खारना जाहैबाय जे BTC इलेक्सननि केम्पेइन खालामनाय नामाव आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे आसामनिनो BJPनि प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया दरं उदालगुरिनि MP दा बिथांमोनहा जायनाखि बाथ्रा बुंबाय बे बाथ्राया दिनै हजम खालामथाव नङा आरो बे बाथ्रानि थाखाय दिनै बयबो बर'आ खुद्रिदों बयबो ट्राइबेल मानसिया खुद्रिदों आरो बेखौनो जों दिनै आरो बुंफिननो लुबैदों जे दिलीप शइकिया जे बाथ्रा बुंदों जे BTCआव मोननै माने प्रभिजन थानो मोना हय BTCआ सिफायनांगौ हय नङाब्ला ट्राइबेल बेल्ट ब्लक बे थानो मोना आरो बेखौ गावसोर पावाराव फैब्ला माने बिसार खालामगोन आरो बेखौ माने बे मोननैनि गेजेराव मोनसेखौ दोननाय नङा जानाय नङा बे बाथ्राखौ दिलीप शइकिया बुंदों दा बेनि थाखाय जों जथेस्थ' बयबो काउन्टार होनाय जाबाय निन्दाबो खालामनाय जाबाय मानोना BTCआ जोंनि थैजों दाजानाय हाजार हाजार मानसिनि सेक्रिफाइस दं बेयाव दा जों BTC मोननानैसो जौगादों BTC मोननानैसो जोंहा भबिष्यत मोनसे हारि दानायनि मोनसे जोङो सिन्था खालामनो हादों ओंखायनो दिनै बे BTCखौ सिफायफिननो नागिरब्ला निस्सय बेयाव रावबो सैज्य खालामनाय नङा दा ओंखायनो जों रावबो सैज्य खालामाखै आरो बेनि थाखाय दिलीप शइकियाखौ माने BTCआव गिदिंफैनो मोना बेखौ बयकट खालामनांगौ होननानैबो जों अलरेडि पेपारावबो लिरबाय बुंनायबो जाबाय आरो लोगोसे बिनि बादैबो दा बे स्टेटमेन्ट होनाय बादिनो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्माबो बेनाबो खिन्थु एखे बिसोरनि एजेन्डाया एखे बेखौनो जों नुजादों आरोखि बिसोरबो जे BTCखौ सिफायनो नागिरदों बे बाथ्राखौ माने हेमन्त बिश्व शर्मानि रावजोंबो जों माने मिथिनो मोनबाय आरो लोगोसे BTC माने जायनाखि सिङाव थानाय ट्राइबेल बेल्ट ब्लक एरिया बेखौ जों जे सिफायनो नागिरदों बेखौबो जोङो दिनै हेमन्त बिश्व शर्मानि खुगानिफ्राय जोङो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि जों दिनै मिथि मोनबाय दा हेमन्त बिश्व शर्मा बुंगासिनो थादों जे BTCआव मानो अना ट्राइबेलफ्रा हा मोना बे बाथ्राखौ बुंदों हा मोननांगौ अना ट्राइबेलफ्राबो समान अधिकार मोननांगौ समान अधिकार होआखै बे बाथ्राखौ हेमन्त बिश्व शर्मा बुंदों आरो लोगोसे बिथाङा बुंदों जे BTCआव माने अना ट्राइबेलफोरखौ सेकेन्ड क्लास सिटिजेन हिसाबै बेबहार खालामदों ट्रिटमेन्ट खालामदों होनना बुंनो हादों दा बेफोर जिनिसा खोब माने दुखुनांथाव मुगैथाव बेफोरबायदि खोथा बुंनायनि गेजेरजों माने अना बर'खौ थुनाय जादों अना बर'खौ जों बुंनाय जादों जे नोंसोरो बे BTCआव बे ट्राइबेलफोर बेरेखा बर'फोरनि बेरेखा नोंसोरो जुजि नोंसोर मानो अधिकार मोना नोंसोर हानि मोन्थाय मोननांगौ नोंसोर मानो दिनै सेकेन्ड क्लास सिटिजेन हिसाबै मानो बेबहार खालामजानांगौ बे बाथ्राखौ माने दिनै थुनजुलायनाय होनाय जादों आरो गन्दगलनि मोनसे परिबेस दिनै लाबोनो नागिरनाय जादों बे कमिउनेल मोनसे क्लेश लाबोनायनि जे माने ट्राइबेल आरो नन ट्राइबेल बिसोरनि गेजेराव बेबायदि मोनसे परिबेस लाबोनो नाजानाय जादों बेखौ दिनै रोखा रोखा बिथांमोननि स्टेटमेन्टजों नुनाय जाबाय दा BTC सिफायनो नागिरनाय बेखौ रोखा रोखा क्लियार जाबाय BTCआव दिनै गोदान माने मोनसे आयेन बानायनानै माने 6 शेड्युलनि जायनाखि पावार बेखौ डाइल्युट खालामनानै होनाय जाबाय बेखौथ' रोखासै बयबो मोनखाजोब्बाय दिनै BTCआव DC-फोरखौनो माबा होनाय सेक्रेटारि हिसाबै एपइन्टमेन्ट होनाय आरो BTCआवनो डिस्ट्रिक्टफोरनि डेभेलपमेन्ट कमिटियाव डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटि बेफोराव DC-फोरा चेयारमेन जानाय बेखौ जों दिनै नुनो मोनबाय दा हयरेस बे माने कनस्टिटिउसनाव बिदि गैया DC-आ जोंनि खुनु सोमोन्दो गैया DC-आ आसाम गभर्नमेन्टसो बे BTC सोमोन्दो गैया दा दिनै BTC-आव बेखौ हरजोब्बाय थारमाने मा बेखौ माने नाख्रेबनाय बे चक्रान्तखौ कब्जा खालामनाय
बेखौ नुनाय जाबाय आरो दिनै बावैसो सिगां एसे बावैसो सिगां जों नुबाय जे बिटिसिनि माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ दानिया सिइअ लिरसिगोन होननानै अलरेडि सिइअ होननानै बिदिनो मोनसे नटिफिकेसन हरनाय जाबाय माने प्रिन्सिपाल सेक्रेटारि थानाय नंला सिइअ जायोब्ला मा जागोन जे बिटिसिआ थाला बे सिक्सुवेलि प्रभिजनाव बे गैया बे थाया गथे पन्सायती राज सिस्टेम बे जिनिसा फैसिगोन बेखौ दिनै नुनाय जाबाय डिसिफ्राबो फैखाजोब्बाय आरो नै सिइअ सासन खालामनो नागिरबाय दा बेफोर गासैबोखौ नायनानै जों नुबाय दिनै बिटिसिखौ सिफायनो नागिरनाय चक्रान्त बे सोलिगासिनो दं दिनै बिटिसिआव माने आसामनि मन्थ्रिफोरखौ दिनै डिस्ट्रिक्ट मोनफ्रोमावबो इनचार्ज दिनै खालामहरबाय क'क्राझार जिल्लायावबो सासे इनचार्ज चिराङावबो बाक्सायावबो उदालगुरियावबो तामुलपुरावबो बिदि इनचार्ज खालामनाय जाबाय थारमाने मा नागिरदों बे बिटिसिनि इएमफ्रा खुनु खामानि गैया बिटिसिआ खुनु फांसन गैया दा गथे आसामानो सासन खालामनांगौ होननानै दिनै मन्थ्रिफोरखौ इनचार्ज खालामनाय जाबाय दा बेखायनो जों दिनै रोखा रोखा क्लियार जाबाय जे बे बिटिसिखौ सिफायनो नागिरनाय जाबाय बे रोखासै आरो लोगोसे नैबे माने बिसिडिसिआव जे इलेक्सन खालामनो नागिरनाय बेबो मोनसे खिन्थु बिटिसिखौ सिफायनो नागिरनाय चक्रान्त बिटिसिआ मोजां जाहाथे माने खुंथाय लाबोनो हायो गामि लेभेलावबो थांनानै जाहाथे खुंथाय लाबोनो हायो बेनिखायनो बिटिसि दानाय जादों बिटिसिआव पन्सायत सिस्टेम माने गैया पन्सायती राज बे नियमा सोलिया बेखायनो बिटिसिआ गामि लेभेलावबो खुंनो थाखाय दिनै गामि लेभेलनिफ्राय माने जौगानाय लाबोनो थाखाय बिटिसि खालामनाय जादों दिनै बे बिटिसिखौबो सिफायनो थाखाय जोंना हेमन्त बिश्व शर्मा बेखौ माने कौसल खालामदों बे जुदि नुनाय जाबाय आरो दिनै माने बिटिसिआव सेक्रेटारि माने एपइन्ट खालामनो नागिरनाय बे बिटिसिआव आसामनि सेक्रेटारि थाया बेयाव आरो बे सेक्रेटारि थायोब्ला बे माने पन्सायती राजनि एसे नियम बियो दा गथे बेनो रोखासै जे बिटिसिखौ सिफायनानै बेयाव माने पन्सायत सिस्टेम खालामनाय बे रोखासै बेखायनो दिनै जानाखि स्टेटमेन्ट होबाय दं हेमन्त बिश्व शर्मा गिदिं बे मुगैथाव निन्दा खालामथाव जों बेखौ मुगैयो निन्दा खालामो आरो ट्राइबेलफोरखौ माने ओरैबायदि माने आघात फोनांनाय जाबाय ट्राइबेल अना ट्राइबेल डिभिजन लाबोनानै ट्राइबेल अना ट्राइबेल क्लेसिं लाबोनाय बेखौ दिनै रोखा नुनाय जाबाय जे हानि मोनथाय इसोर मान मोना हानि मोनथाय मोननांगौ 6 शेड्युलआ जा आयेन दं 6 शेड्युल जा प्रभिजन दं बे 6 शेड्युल प्रभिजन बादियै नन ट्राइबेलफ्रा मा मोननांगौ मा मोननाङा बेखौ माने कन्स्टिटिउसना डिसाइड खालामगोन कन्स्टिटिउसना होगोन खिन्थु बे कन्स्टिटिउसनखौ सिफायनानै 6 शेड्युल प्रभिजनखौ सिफायनानै हानि मोनथाय मोननांगौ अना ट्राइबेलफ्रा माने हानि मोनथाय मोना बेल ब्लकआव माने हाबनो मोना बेल ब्लकआव हाबनो मोननांगौ बेल ब्लकआव थानो मोननांगौ होननाय बाथ्राया मा बेल ब्लकखौ सिफायनो नागिरनाय बे बाथ्रा रोखा जादों आरो दिलीप शइकिया बुंनाय बाथ्राया बे क्लियार जादों आरोखि बे बेल ब्लकआव थानो मोनलिया बे क्लियार जादों माने 6 शेड्युल थाया बेल ब्लकनि माबाबो थाया जोंनाव खुनु ट्राइबेल प्रटेक्सन नांगौ जेबो माने बेबस्था थानो मोना बे बाथ्राखौ दिनै बुंनाय जादों बे रोखा जाबाय ओमफ्राय दाना नैबेयाव फैफिनदो बे माने सेकेन्ड क्लास सिटिजेन अना ट्राइबेलखौ बेबहार खालामनो होननाय बुंनाय रावबोथ' बिदि खालामाखै दिनै अना ट्राइबेलफ्रा बेयाव फैनानै एथ' फ्रि थागासिनो दं जोंनि हा हुखौ लानानै दिनै सेनानै लागासिनो दङ हानि एलटमेन्टआथ' बर'फ्रानो गैया ट्राइबेलफ्रानो गैया गोबाङानो गैया बेयाव दासिमबो जेरै गुबुनफ्रा माने एलटमेन्ट मोन्दों वेरेस जोंनि ट्राइबेलफ्रा दिनै हानि एलटमेन्टखौ मोनाखै हाफ्रानो गैया दिनैसिमबो दा गथे सेकेन्ड क्लास सिटिजेन बायदों होननाया बेथ' बिराद अननाय बे सिम्पोल जाथि सादा सिदा जाथि बर'फ्रा जे सोरखौबा माने सेकेन्ड क्लास बेबहार खालामनाय सोरखौबा मुगैनाय सोरखौबा नेवसिनाय बे खुनुदिन जानाया खालामफेराखै बरंस' बर'फोरखौसो जेराव थांनो बेखौ सै लै मुगैनाय नेग्लेक्ट खालामनाय बेखौ खालामबाय थानाय जादों बेखौ नुदों आरो बिटिसिआवथ' जोङो दिनैसो बिटिसि एसे मोननानै किसु एसेसो जौगादों खिन्थु बिटिसि मोननाय सिगां दिनै सारा आसामाव माने ट्राइबेल माने बिराद मुगैनायमोन थाहोफाया जाहोफाया खाथियाव गसंहोफाया सुवा जायो साया नांबानो माने सुवा जायो होननाय खोथा न'आव आथिं हैब्लानो माने माबा लिरनाय न' लिरनांलायनाय गोबोरखिजों माने हा लिरनानै फैनांनाय ओंखाम बोथिसे जायोब्ला थोरसि गुदियाव माने गोबोरखि दोनलायखानानै माने न' माने लिरनानै फैनांनाय बेफोर ट्राइबेल सायाव जादोंमोन ना अननाय अयथासार जाय फले ट्राइबेलफ्रा थाजाबनायनि थाखाय सेपारेट हस्टेल माने बिनो गोनां जादों हस्टेलाव थाहोआ ज' जाहोआ हस्टेलाव ज' थाब्लाबो माने मुगैयो जाजाबफाया बेबायदि जार फले बै समनि ट्राइबेल लिडारफ्रा आलादायै माने मोनसे सेपारेट जोंनो ट्राइबेल हस्टेल नांगौ बिदि होननानै ट्राइबेल हस्टेल बिनो गोनां जादों आलदा दा बिथांमोननि मुगैनायनि थाखायनो बे अना ट्राइबेलखौ माने बिराद थुखोना होनानै हिंसा भाब सोना होनानै ट्राइबेलफोरखौ माने गादबनाय मुगैनाय बिसोरखौ माने दमन खालामनाय बे नितिनि थाखायनो दिनै माने आसामाव 7टा स्टेट 7टा रायजो जाबाय दिनै 7टा रायजोआ दिनै ओरै जायाखै नर्थ इस्ट स्टेट ओरैनोथ' जायाखै बे हारसाफोरनि मुगैनायनि थाखाय जादों बे बामुनफोरनि मुगैनाय
बे बामोनफोरनि माने हेव खालामनाय बेनि थाखाय जादों आरो दिनै थद्रुब सेम दाबो जेला हेमन्त बिश्व शर्मा जेखौ बुंदों दाबो सेम जोंखौ मुगैनाय जोंखौ नेवसिनाय जों माने क्लेश खालामनाय थुनज्लायनाय बेबायदि माने माबानि थाखायनो दिनै थुनज्लायनाय हिंसा हिंसि लाबोनायनि थाखाय बेनि थाखायनो बर'फ्रा रायजो बिदों आलादा दिनै बिटिसि जाबाय आरो बे एखे सेन्टिमेन्टआ दाबो दं बर'फोरनाव जे बे आसामाव जों खुनुदिन थाफानो हाया बिसोरो गोरोबनो हाया गथिखे जोंना आलादा रायजो नांगौ बे सेन्टिमेन्टआ दङ आरो बे हेमन्त बिश्व शर्मानि स्टेटमेन्ट दिलीप शइकियामोननि स्टेटमेन्ट बेनि थाखायनो बर'फ्रा आलादा रायजो बिगोन आलादा रायजो लानानै आलादा सुखिया भाबै रायजो जागोन बे बयहाबो माने बिखायाव गोरबो बिखायाव बर'फ्राव दाबो दङ दा बेखायनो जों दिनै बे जायनाखि स्टेटमेन्ट होबाय हेमन्त बिश्व शर्मा जों बेखौ गोख्रोङै निन्दा खालामो मुगैयो आरो माने माबानि खोथा आं फरायना होनो लुबैदों बिष्णु प्रसाद राभा लिरनाय लेखा बियो रचना सम्भार बे लेखायाव बिष्णु प्रसाद राभाया असमियाफोरखौ साबधान होखादों बे सै सै लै लै खालामनाय मुगैनाय गाज्रि बार खालामनाय बिनि थाखाय बुंखादों बिष्णु प्रसाद राभाया बे बुंदों हुना कछारी जाति जियाय थाकिले अखमिया जातियाव जियाय थाकिब कछारी जाति मरिले अखमिया जातियाव मरिब आरो लगे लगे पृथ्वीर बुकरफोरा अखम नामायाव चिरकाले मस खायजाब कारण बर्तमाনৰ অসমৰ कछारी जाति प्राचीन कामरूप পৰা কামৰূপীয়া আৰু আজিৰ অসমৰ আসল অসমীয়া হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আপুনি এই জনজাতিসকলক বড়ো কছাৰীসকলক যে ঘিণ কৰিছে আপুনি এই ঘিণ কৰাটোৱেই এদিন অসমখন আৰু টুকুৰা টুকুৰ হ'ব সেইকাৰণে আপোনাক আমি সাৱধান বাণী আমি আপোনাক দিওঁ যাতে এই আপোনাৰ ঘিণ আপোনাৰ দমন নীতি এইটো আপুনি পৰিহাৰ কৰক আৰু ট্ৰাইবেলসকলৰ যিটো অধিকাৰ দিছে মানে 6 শিডিউল বিটিসি এইখন ভালকৈ পৰিচালনা কৰিবৰ কাৰণে আপুনি সুযোগ দিয়ক আমি আপোনাক অনুৰোধ জনাইছোঁ।